नागिरदों क्रिसमासनि एसे देलायहोनि बा सासेया केमेरा सेटआप सेटआप बेनो वाइट जागोन आरोना बेनो वाइट माथो वाइट नुला नङा वाइटआनो ब्रा बे लाफा खानानै दंमोन ना बेल' ओरै संनाय खावनायनि लाहार फाहार माबासो नुबायलै हा संनाय खावनायनि लाहार फाहार नै आलासि फैनो नागिरदों बा माबानि अनेस्ट रेजर्टनि नैबेयाव अमा बयल खालामदों आमिसिजों संगोन बेखौ ओमफ्राय जा मा बेलाय एखे दालि नैबे हांसो वाव हांसो ओमफ्राय जा नै ना दं नाजों ना सुखाजों सुखा रावबो बेस्थ' रावबो ओरैनो गैया आं संदों अमा बयल आनिसिजों बिसोर सानैयानो ओमफ्राय ओइलाय जाबायथ' गुफुर जाबाय एसियान पेन्स आमेरिका पेन केमेरा साजायगासिनो नैबे ग्रिलखौनो फुननांगौ बे ग्रिलखौ फुनगोन उसका टेस्टिंग बताएगा नामा ये देखो गाइस अभी व्हाइट व्हाइट हो गया फुननांगौ ये बनाने वाला मिस्त्री नै बेयाव ये व्हाइट व्हाइट हो गया व्हाइट फुनगोन पूरा का पूरा व्हाइट हो गया रे बाबा वाइट हो गया बारजों नायलाय बोरै थाङो नै लाहार फाहार वाव राजा दुन्दिया kita katra boil jagasnya lu anis yang buat kamu ekdom smoke pork nih boro-boro fish Hugun itu boil noni organik boil खालामगोन बेखौ दालियाव होलासिनो डाइरेक्ट बयल खालामसिनो बेखौ आलदानो बेखौ हा ओं ओरै मोनसे ओरै मोननै Ini juga. Anis biयो मिक्स खालामदों बेदराव होनो नोंथांमोना मोनजाफेरना फेराखै आनिसि एसे खयबासो मोनो या बेयाव होगोन ना नै बिसोरनो जाग्राया न'फ्रा एसेमल' रं होनायावनो बिसोरनो नांगौ ना हांसो अमा
बायदि बायरे बायदि आरो दा हराव बयलार हांनाय जिबावगोन अलसियासो जालांबावबाय सासेया Purna mana mada ayam ek number dah. मेगनजों नुनानैबो होनदों आयौ आबैजे Kohimani Anishi kalah hoisnya na yuk Hobo aro kana. Uish. pilihan sini na Sirbo ka? 네, tingsil mo nanggo. Sabi Korea 네, gusto mo ito. Anishi Tapos to? Anishi Korea no sumali ko Somaya. Zaga thula ita manu. Ri khause. Sampai na?